सार 24थि बड'लेण्ड गोरोबथा सान होनना बुंनांगोन बेखौ फालिनो थाखाय लाहार फाहारनि बे काजलगाव चिरां जिल्लानि हेडक्वार्टार जोंहा बे काजलगावआव जोङो जोंनि बड'लेण्ड डेखौ बहाय गाजा गोमजायै फालिनाय जागोन आरो बे हिसाबैनो दिनैहाय जोंहा जिखिनि माने बड'लेण्ड डेजों सोमोन्दो लाखिनानै माखासे जोङो स्पर्ट्स एक्टिभिटिस जोंहा माने लिटारेचार एक्टिभिटिस आरो बिदिनो कालचार एक्टिभिटिस जों लादों बेखौ जोङो दिनैनो फोजोबगोन दिनैनो फोजोबनानै गाबोन जाहाथे जोङो जायफोर दिनैहाय माने बेस्ट साबसिन माने पारफरमेन्स खालामबाय बिथांमोनखौ गाबोन जोङो जोंनि गेवलां मेलाव प्राइजखौ डिस्ट्रिबिउसन खालामनाय जागोन लोगोसे जोंहा गाबोन जेनोखि बड'लेण्ड डेआव जोंनि मान होजाथाव हाग्रामा सारआ जेसेखि मोनबा गेरेन्टि होदों बे मोनबा गेरेन्टिखौबो जोङो मोनबा हिसाबै जोङो सिम्बलिक हिसाबै जोङो होनाय जागोन जेरैहाय हानि पाट्टा जोंहा सेंग्रा सिख्लाफोरनि माने गेरेन्टि स्किम माने फैसा होनाय अनुदान होनाय बेनिफ्राय जोंहा ओरैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय बेनिफ्राय जोंहा डाइरेक्ट जोङो गोरिब मानसिनो रांनि अनसुंथाइ होनो नागिरदों आरो जोंनि बैसो जानाय सेनियर आरो हेन्डिकेपफोरनोबो जोङो गाबोन जोङो मोनबा साबानो जों सिम्बलिक हिसाबै जोंनि थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां हाग्रामा सारा जेखौ खोथा होदोंमोन बेखौ होनाय जागोन रायजो राजाखौ मा खालामदों रायजो राजाफोरखौ जोङो मैयानिफ्रायनो जोङो बयखौबो जोङो मिथिहोदों खावलायनाय जादों रायजो राजाल' नङा इन्टेलेक्सुयेल गोबां माने संगठननि मानसिफोर दङ राजखान्थिनि मानसिफोर दङ जोङो गासैखौबो माने जोङो इनभाइटेसन खालामदों आलासि हिसाबै आरो जों आसा खालामदों रायजो राजाफ्राबो लैहोर लैहोर फैगोन आरो जोंखिनि जिखिनि आलासि लिंहरदों बिथांमोनहाबो फैगोन